खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 7 एप्रिल 2026 मायथाइ एबा 23 चैत्र दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि जागायनाया थुलुंगाखांनाय आरो गोदान थुलुंगाजों जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि गोख्रैथिया थालांनाय खामानिफोराव गोख्रैथि लाबोनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानानै नाजानाया इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सोद्रोमाजों मोनसे गोनां सावरायनाय जानो हागौ, जाय मोनसे गोदान दिथा होगोन। सानजौफु जाखांनायनि उनाव मोजां खौरांआ नोंथांनि गोसोखौ जौगाहोगोन। बेलासि समाव फोथायथि बांगोन आरो गोदान बिथांखिफोराव गोसो होगोन। साननि जोबनाया गोसोआरि गोजोननाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गोजा गाब। वृषभ राशि। धैर्य आरो दिदोम सानस्रिजों दिनै गोबां खामानिफोरा मोजाङै मावफुंजागोन। मोनसे गोजाम आयदानि सायाव रोखा नुजानायजों लोगोसे खामानि थिलियाव गोजोननाय मोनगोन। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन आरो दोनथुमनाय सानथांखिया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव मोनसे गोजोन आबहावा थागोन आरो सोरबा मोजां मोनजाग्राजों मोनसे थुलुंगाखांनाय रायज्लायनायनि जाथावना दं। बेलासि समाव गोसोआरि लोरबांथि मोनगोन आरो नखरनि खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। पजिटिभ साननाया हरसिम सोलिबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 32 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मुगा गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सानस्रिनि रोखा-रोखाया गोबां बिथिङाव मुलाम्फा लाबोनो हागौ। खामानि थिलियाव गोदान सावरायनाया खाबु होनो हागौ। रांखान्थियारि महरै साना सरासनस्रा जागोन, नाथाय फिसा-फिसौ मुलाम्फाया थुलुंगाखांहोगोन। नोंथांनि सोदोबफोरा नखरनि गेजेराव बेसेनगोनां जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोदान बुजि जौगाहोगोन। सानजौफुनि उनाव लोगोफोरनिफ्राय मोजां सानस्रिफोर फैनो हागौ। मोनाबिलियाव जायखिजाया आद्रा थानाय नाजानाया जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबआ जादों रुफा गुफुर गाब। कर्क राशि। दिनै गोसोआरि समानथि लाखिनाया मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ लासै-लासै नुनो मोनगोन। रांखान्थियारि बिथिङाव हाखु-दाखु थाबायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जागोन। नखरनि सासे देरसिन सोद्रोमानि हेफाजाबआ जर'खा मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि गोसोआ धोरोमारि एबा इसोरारि बाथ्राफोरनि फारसे गोसो बोगोन। मोनाबिलियाव सोरबा मोजां मोनजाग्राजों रायज्लायनाया गोजोननाय लाबोगोन। साननि जोबनायथिं गोसोआव मिजिं आरो गोजोन थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 28 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया गुबुनफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथाङा खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ, जाय इयुनाव नोंथांनि मान-सन्मानखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङाव सिगांनि नाजानायफोरा मुलाम्फा होनो हमगोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा नखरनि सोद्रोमानिफ्राय थुलुंगानाय सोदोबफोर खोनानो मोनगोन। समाजारि खामानिफोराव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। मोनाबिलियाव माखासे मोजां खौरांफोरा नोंथांनि थुलुंगाखांनायखौ बांहोगोन। हरनि समाव नोंथाङा गोजोननाय आरो जाफुंसारनायनि मोन्दांथि मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 33 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोमो गाब। कन्या राशि। साजायनाय सानस्रिया दिनै नोंथांखौ रोखा मुलाम्फा होनो हागौ। खामानियाव फिसा-फिसौ मोनफुंनायफोराबो गोजोननाय होगोन। रांखान्थियारि बिथिङाव संयम लाखिनाया मोजां जागोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन आरो नखरारि सानथांखिनि सायाव साननांगौ जागोन। फरायसाफोरनि थाखाय नोजोर लाखिनाया गाहाम जागोन। मोनाबिलियाव मोनसे गोजाम खोथाया रोखा जाहैगोन।
गोसोआरि गोजोनखौ लाखिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 19 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। दिनै समानथि आरो गोदै आखुआ नोंथांनि थाखाय जर'खायै मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव हेफाजाब होयोब्ला थालांनाय खामानिफोरा आवगायलांगोन। रांखान्थियारि बिथिङाव लासै-लासै दिदोमथि थागोन। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो सोरबा सासे आंगो सोद्रोमाजों नोंथांमोना मोजां सम मोनगोन। लोगोफोरजों थुलुंगा होनाया इयुननि सानथांखिफोरखौ गोख्रों खालामगोन। बेलासि समाव मोनसे गोदान सानस्रिया नोंथांनि गोसोआव थुलुंगाखां होगोन। साननि जोबनाया मोनसे गोजोनथाव मोन्दांथि लाबोगोन। बेनि अनगायैबो दिनै नोंथांनि थिरांथाफोरखौबो बाखनायथाव जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 34 आरो खाफालगोनां गाबा जादों जामुन गाब। वृश्चिक राशि। दिनै धैर्य आरो गोथौथि मोन्नैबो नोंथांनि फारसे खामानि मावगोन। नोंथाङा खामानि थिलियाव मोनसे थि बिबानखौ मावफुंनायाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि बिथिङाव मोनसे सानथांखि लानाय नोजोरखौ मानिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव मोनसे गोनां आयदानि सायाव मोजां सावरायनाय जागोन। सावस्रिनि बेलायाव नेमखान्थि लाखिनाया गाहाम जागोन। बेलासि समाव सिगांनि माखासे रोंमोनदांथिफोरा दिनैनि थासारियाव बाहायजाथाव जागोन। गोसोआरि गोराथिया हरसिम थागोन। लोगोसे दिनै माबा मोनसे मोजां नेरसोन इयुननि थाखाय फोथायथिखौ बांहोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफालगोनां गाबा जादों केसर गाब। धनु राशि। दिनै साना गोदान गोहोजों दावगागोन आरो नोंथांनि खामानिफोराव गोख्रैथि थागोन। जिउ राहायारि बिथिङाव मोनसे गोदान खाबुआ जागायजेननो हागौ। रांखान्थियारि महरै साना दावगानाय जागोन। नोंथाङा नोंथांनि नखराव गोजोन आरो हेफाजाब मोन्नैबो मोनगोन। बायजोआव दावबायनाय एबा खामानि मावनायाव जाफुंसार जानायनि नेरसोन दं। मोनाबिलियाव थुलुंगायारि खौरां मोनफुंनो हागौ। नोंथांनि समाजारि मावथाया बांगोन। बेनि अनगायैबो दिनै नोंथाङा गोजाम सोमोन्दोनिफ्राय मुलाम्फा गोनां खारिथि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 35 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि फिथाइया लासै-लासै रोखा जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि गोथौथि आरो बिबानखौ बाखनायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जानानै लानाय थिरांथाफोरा उनाव मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि बिबुंथिखौ नखराव बेसेन होनाय जागोन आरो नोंथाङा सासे सोद्रोमानिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनाबिलियाव माबा मोनसे गोजाम जेंनाया गोरलै जागोन। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ इयुनाव बाहायजाथाव जागोन। गोसोआ हरसिम दिदोम थागोन। दिनै मोनसे फिसा जाफुंसारनायाबो नोंथांखौ गोदान थुलुंगा होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि। दिनै सोरजिलु सानस्रिखौ गोदान महर होनायनि मोनसे मोजां सम। खामानि थिलियाव लोगोफोरजों मोजां गोरोबलायनाय जागोन आरो गोदान बिथांखिफोरनि सायाव सावरायनाय जानो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव जौगानायनि नेरसोनफोरा रोखा जागोन। नखराव गोजोन आरो सुखुगोजोन थागोन। लोगोफोरनिफ्राय गोदान थुलुंगा मोनगोन। बेलासि समाव गोदान खामानि जागायनो थाखाय मोनसे फ्रेमवर्क दानो हागौ। समा नोंथांनि फारसे थागोन। बेजों लोगोसे दिनै गोसोआव थुलुंगाखांनाय आरो फोथायथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 36 आरो खाफालगोनां गाबा जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनै गोसोआ सिरि थागोन आरो समानथि सानस्रिनिफ्राय मुलाम्फा जागोन। खामानि थिलियाव फिसा-फिसौ नाजानायफोराबो मोजां फिथाय होनो हायो। रांखान्थियारि बिथिङाव जर'खा सांग्रांथि लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव मोनसे आंगो आरो हेफाजाबनि मोन्दांथि थागोन। गोसोआरि आयदाफोराव गोसो गुदुं जानो हागौ। मोनाबिलियाव मोजां मोनग्राफोरजों रायज्लायनाया गोसोआव गोजोननाय लाबोगोन।
इयुननि सानथांखिफोरनि सायाव मोजां सानस्रि सोमजिगोन। साननि जोबनाया मोजां इसारा लाबोगोन। बेजों लोगोसे दिनै गोसोआरि गोजोननाय आरो इसिङारि गोहो मोन्नैयावबो बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें लेभेन्डार गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।